Chốt là được. Boleh, boleh. Lagi yang apa? जों बुद्धा टेम्पोलखौ नायनो थांदों बुद्धा टेम्पोलखौ नायनो थांबा बिथिं थाबायलांबाय थानाङा नै थांबाय थादो जोङो बिराद गोजौ गाखोलांनाङो Hanya bawa bola na. Mai berapa sih kawan ni? Ang hai bapa. Mana mah? Boleh. Chalo. Kedarnath jatla. Zipline. Boleh. 300. Ang lebih dari 300. बुद्धा टेम्पोल नायनो हायबाय थादो बिसोर हनै मेंबायनो बिराद हाया हाया गाखोबोदो हाजो गाखोनायनि एक्सपिरियेन्स दुगैनोसै दोङो बिथाङा दुगैनो जबाय थादो दैखौ गिदो लायनो साफा नुदो बोराय होनजना होदों आंनि गोदो स्ल' मोसन लालाय आंखौ आइ जयैनो आं बायलाव बिनिफ्रायनो लाब्रा स्ल' मोसन दोना र' आं गामसा गानना लाग्रोनांगोन बिदिबा नै लाबाय हादो दे मा खाम सब लादो Rồi lên rồi. Rồi. Dia lah pelo. Ang ni slow. Rồi. Mobile tu lagi dia dah. Nâng khăn thà là đứa đẻ nâng khăn thà.
Jem celana kali. आं दुगैनो मोननाय नङा माथो दे जाबाय